बाक्सा जिल्ला एबसुआ 35थि बड'लेण्ड मुंख्लं सानखौ फालिदों। बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा 35थि बड'लेण्ड मुंख्लं सानजों लोब्बा लाखिनानै बड'लेण्ड रायजो सोमावसारनायाव गिबिसिनै मुंख्लं जानाय सुजित नार्जारिखौ गोसोखांनानै मान होना बिथांनि सावगारियाव बिबार बावनाय हाबाफारि लानाय जादों। मोनसे समाव आलादा रायजो बड'लेण्ड सोमावसारनाय हाबाफारियाव बाहागो लानो थांबाय थानाय समावनो दुथांफोरनि अन्थाइ खुबैनायाव सुजित नार्जारिया गिबिसिनै मुंख्लं जायो, जायनि थाखाय दुलाराय बर' माहारियानो दिनैनि सानखौ दुखुनि सान आरो बड'लेण्ड मुंख्लं सान महरै फालिबोदों। बोसोरफ्रोमबो फालिबोबाय थानाय बादियैनो बाक्सा जिल्ला एबसुआ उदालबारि खावलागुरु बिष्णु राभा गेलेग्रा फोथाराव मेहेरगोनां हाबाफारि लानायनि गेजेरजों दिनै 35थि बड'लेण्ड मुंख्लं सानखौ फालिदों। दिनैनि बे साना दुलाराय बर' फरायसा आफादनिल' फालिनाय मोनसे सान बे नङा, मानोना बर' हारिनि थामोनथा सिनायथि, रैखाथि आरो फारफ्रोम बिथिं जौगानायनि थाखाय जोङो राजखान्थियारि जे मोनसे जोंनि दाबिमोन, बे दाबिखौ मोनफुंनो थाखाय बर' हारिया सोमावसारदोंमोन आरो बेयाव सिगाङाव थानानै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथाङा दैदेनदोंमोन। 1987 मायथाइनि दिनैनि बे 12 जुन अक्ट'आव मानगोनां सुजित नार्जारि बिथाङा जोंनि बुहुमखौ नागारनानै बिथाङा रुंसारि जादोंमोन, मुंख्लं जादोंमोन आरो बड'लेण्ड सोमावसारनायनि बिथाङा जिथु गिबि मुंख्लं आरो बिथांमोनबादि गावनि जिउखौ बाउसोमनाय गोबां जोहोलाव जोहोलावजोफोरनि जि मोनसे अबदान, बे अबदानजोंनो जिथु दिनैनि बर' हारिनि आथिखालनि मोनसे जे बिथा जों मोन्दों बा आथिखालनि जि मोनसे थासारियाव जों दंफैयो, दा बेनिखायनो दिनैनि बे मुंख्लं सान दुलाराय बर' फरायसा आफादा फालियोब्लाबो बे बर' हारिनिनो मोनसे मुंख्लं सान। मानोना बे मुंख्लं साना सुजित नार्जारिनिल' थैनाय सान नङा, बियो जोंनि हारिनि सिनायथि, थामोनथा, रैखाथि, फारफ्रोम बिथिं जौगासारनाय, फारफ्रोम बिथिं रैखाथिनि थाखाय मोनसे सोमावसारनायनि गिबि मुंख्लं। दा बेनिखायनो जोङो साफ्रोमबो बर' हारिया दिनै जोंनि बिटिआर ओनसोलावनो जा, आसामावनो जा, सारा बुहुमावनो थायाथों मानो, जिखि फोथारावनो थायाथों मानो, जोङो दिनै मुंख्लं सुजित नार्जारि बिथांनि जिउमानि खाथियाव जों जेब्लाबो ऋणी। बेनिखायनो बिथांनो जों बारसे बिबार जोङो बाउनाय, बिथांखौ जोङो दसे समनि थाखायब्लाबो जोङो गोसोखांनानै जोंनि गोसो गोरबोआव जि माने जायगा होनाय, बेयो जोबोद गोनांथार। बेनिखायनो दिनैनि नैबे बुब्लियाव आङो दुलाराय बर' फरायसा आफादनि आलादा रायजो बिनानै सोमावसारनाय बे गिबि मुंख्लं सुजित नार्जारि बिथांनि जिउमानिसिम आंनि गोसो गोरबोनि खुलुमनाय, सिबिनाय आरो मानखौ आं होदों। बिथाङा जेरावखि थायाथों मानो जेन' दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद बाक्सा जिल्लाया दिनै नैबे समाव नैबे जायगायाव जे मुंख्लं सान फालिबाय, बेयाव जानो बिथाङा नाहरो आरो जोंनि हारि हिसाबै इयुनाव थांबावनांगौ जि जोंनि हान्थिनांगौ जि लामा, बे लामायाव खुनु जेंना जेंसि गैयाजासे बिथांमोनहा जायफोर मुंख्लंफ्रा दुलाराय बर' फरायसा आफादनि सोमावसारनायाव 1135 सुबुङा जेराव मुंख्लं जादों, गासैबो मुंख्लं बिथांमोनहा जाने नाहरो, बोर सारस्रि हरो। आङो बिथांनिसिम आंनि गोरबोनि खुलुमनाय सिबिनायजों लोगोसे खावलायनायखौ आङो दोनबाय। दिनैनि नैबे बेलायाव आं बेखौनो बुंनो लुबैगोन, जिहेथु आथिखालाव बा सिगाङावबो जायफोरा सरकाराव दङ, बियो सोमावसारनायजोंनो फैनाय साफ्रोमबो बोगदाद माने सोमावसारारि साफा साफा फायखि महरैनो दङ। सिगाङाव हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननायाव जे सोमावसारनाय, बेयावबो बिथांमोना गासैबो सोमावसारनायजोंनो फैजोबनाय जे मोनसे बिटिसिखौ खुंदोंमोन। आथिखालावबो जों दिनै इउपिपिएल दोलोनिफ्राय मानगोनां प्रमद बर'नि दैदेननायाव दिनै बिटिआर सोरखार दङ। दा नंगौ 1135 मुंख्लं, बेजों लोगोसेयैनो बिएलटिनि मुंख्लं जानाय दं, एनडिएफबिनि मुंख्लं जानाय दं, बर' थुनलाइ आफादनि माने सोमावसारनाय मुंख्लं जानाय दं। बे गासैबो मुंख्लंफोरनो दिनैसिम जोङो न'खरनो, बिथांमोननि बाय बाहागि थालांनायफोरनो जोङो नांगौ रोखोम जि मोनसे अनसुंथाइ, बिथांमोननो जि मोनसे जोङो सापर्ट होनांगौ, बेयो हयथ' दिनैनि थारिखसिमाव हयथ' जाजोबाखै, गोबाङानो जाबाय, गोबाङा मोनबाय। दा बेयाव आङो बुंनो लुबैगोन जे जोंनि सरकारनि बिथिंनिफ्राय बियो दासिम माने प्रसेसआवनो दङ। खोब खम समनि गेजेराव निस्सय बियो
नैबे 2022 बे मायथाइनि गेजेरावनो बे निस्सय जोंनि मुंख्लं नखरा जे मोननांगौ रां गुबैयै 5 लाख रांनि बाथ्रा बेखौ निस्सय बे अनसुंथाइखौ मोनगोन आंहा फोथायनाय दं आरो जोङो सरकारा बेखौ मावफुंगोन। दिनैनि जि 12 जुन बे 12 जुना जोंनि थाखाय खोब गोसोखांथि सान आरो बे सुजित नार्जारिनि दिनै मुंख्लं सान आरो बे सुजित नार्जारिना दिनै बड'लेण्डनि गिबि सासे बड'लेण्ड जि जोंनि दाबि खालामनायनि मोनसे गिबि मुंख्लंमोन बिथाङा दा दिनै बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदियै दिनै बाक्सा जिल्लानि नैबे जे बिष्णु प्रसाद जे बिष्णु राभा हाइ स्कुलनि लांगोनायाव बेखौ सानसेनि हाबाफारि लानानै फालिनो थाखाय थि लादों। बेनि उनाव जोंना सावरायनाय मेल दङ। बे सावरायनाय मेलाव जोङो लिंनानै लाबोदों मोनसे समनि जोंनि दा समनि बाक्सा चर्चनि मानगुरि चेयारमेन आरो सासे प्रफेसार आदाराम सार बिथांमोना दिनै बाहागो लागोन। बे सावरायलायनाय जागोन आरो दिनै सुजित नार्जारिखौ जों गोसोखांनांगोन। मानो होननानै बुङोब्ला बिथांमोननि जे मुंख्लं बे मुंख्लंनि थाखायनो दिनै गोबां जोंनि जि मोन्थाय बे मोन्थायखौ जों मोनबोनो हादों। BSCआनो जाथों BTCआनो जादों दा BTRआ जों मोनबोनो हाबाय। दा बे गुदियानो माखासे मुंख्लंफोरनि जोहोलावजोफोरनि जिउ दान होनाय आरो बिथांमोना गोसो मोदोम होनानै हारिखौ मोजां मोननानै जे जिउ दानखौ होनो हादों। दिनैनि समाव बेखौ बिथांमोनखौ जों जेब्लायबो सिबिनांगोन खुलुमनांगोन आरो बड'फानि जे गेरेमसा माहारि दानाय बर' माहारि दानाय बे बर' माहारि दानायाव जों बयबो बाहागो लानांगोन। बेखिनिखौ खालामनांगोन। नैबे समाव जे गोबां मुंख्लंआ जोंहा लिस्ट जानानै दङ बड'लेण्डनि आन्दलनाव आरो बड'लेण्डनि जे आन्दलनाव मुंख्लं जानाय होननानै बुङोब्ला नट अनलि एबसु माखासे रायजो राजायाबो बेहाय मुंख्लं जादों। माखासे जे आफादनि जेरै BLTआनो जा NDBआनो जा बायदि बायदियाव मुंख्लं जानो गोनां जादों। दा बे लिस्टफोरा सिगाङै खावसे मोनबाय BTCनि एकर्डआव बा बे मोनसे BTC एकर्ड जाखांनायनि उनाव माखासेया मोनदों। दा माखासेया मोनबावनो गोनां दं। बिनि लिस्टखौ जोङो जिल्ला हिसाबै बेहाय कालेक्सन खालामनाय जादों बा दैथायहरनाय जादों मिरुसिम आरो बे मिरुनिफ्राय जे दैथायखांनानै जे मोनसे सर्टिं जागोन बेखौ फाइनाल माने मोनसे सर्टिं खालामनायनि उनाव बयनोबो होनांगौनि थाखाय जोङो दाबि खालामदों आरो बेखौ सरकारा थाबैनो मावफुंगोनखौ जों आसा खालामदों। मानो होनबा माखासे मुंख्लंफोरा दिनैसिमबो थालांदों। माखासेया मोनदों मोननैखौ मोननायाबो माखासे थाबाय मोनैयाबो एखेबारे मोनथारैबो माखासे थाबाय। दा बेनि जे सर्टिं बे लिस्टिंआ खालामबाय थादों आरो बे लिस्टिंआ मथा मथि माखासेया फाइनाल जाबाय आरो गेजेर गेजेर माखासे फेक ओंखारनायबो बेहाय नुजाथिदों। दा बेखौ सर्टिं खालामनांगौनि दरखार दङ आरो बे दरखार माने सर्टिं खालामखांनाया जुदि फाइनाल जायोब्लानो सरकारखौ जोङो दाबि खालामबाय थादों जेसे हायो थाब बेखौ बिथांमोननो जे अनसुंथाइ होनांगौ बेखौ होनांगोन होननानै। नोंथाङा सरकारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरकारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना SSC, बेंक PO, बेंक क्लार्क, बेंक SO, UPSC, FSC, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, AAO, ADO एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरकारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि SSC GDनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा र'ड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261133 9101536360 70020261133
91015363630